जोंनि BTR आव जिखिनि गावबुरा दङ बिथांमोननि जों सरकारनिफ्राय हेल्थ इन्सुरेन्स होनायनि बाथ्रा दिनै आं फोसावदों। आं मिजिंथिदों खम समनि गेजेरावनो जों गावबुरा बिथांमोननो एपइन्टमेन्ट होनो हागोन बायदिसिना जिनिसफोरखौ नायनो थाखाय मेसेज हरनो थाखाय बेनि थाखायनो जोङो मबाइलबो होगोन होनदों। दिनै चिरांनि गावबुरा बिथांमोननि जथुम्मा खुंदों आरो बेवहाय जोंनि EM रन्जित बसुमतारी बिथां माधव सेट्रि बिथां आरो गोबां दैदेनगिरिफोरजों जयै बाहागो लादों आरो गावबुरा बिथांमोनजों सावरायनानै मोजां मोनदों। मानोना जों बयबो मिथिगौ जे जोंनि समाज दैदेननायाव गावबुरा बिथांमोननि माखासे रल थायो आरो बेखौ पुलिसानो जा सिभिल एडमिनिस्ट्रेसनानो जा गोबाङानो गावबुरा बिथांमोननि सायाव सोनारो माखासे डिसिसन लानायाव आरो गामिफ्राव फिसा फिसौ बायदिसिना जेंना बायदिसिना मदद नांगौ प्रशासनिक भावे बेवहाय गावबुरा बिथाङा जोबोद मदद खालामनो हायो। दा बेखौ जोङो बोरैहाय आवगायलांनो हायो बेनि थाखाय बिथांमोनजों जों सावरायदों। बिथांमोना गासै 9 माखासे पइन्ट लानानै जोंनो मेम'रेन्डाम होदों। बे जेंनाफोरखौ जों थाबैनो सुस्रांनो हागोन। मोनसेल' जेंना जानानै दङ गावबुरा बिथांमोननि एपइन्टमेन्ट होनाया हायाखै दासिमबो खारना जाबाय गोबाङानो केस होनानै दोनदों। दा बे केसफोरखौ जोङो फोजोबजोबनानै थाबैनो गावबुरा एपइन्टमेन्ट होनायनि प्रसेसखौ खालामबाय थादों। आं मिजिंथिदों खम समनि गेजेरावनो जों गावबुरा बिथांमोननो एपइन्टमेन्ट होनो हागोन आरो बिथांमोना जि नैयाव डिमान्डफोरखौ लाखिदों बे डिमान्डफोरखौ थाबैनो सुफुंनानै होनो हागोन। समाजनि गोबां खामानि मावो नाथाय बिथांमोननि जि बेबस्था बियो गोबां समाव जाया। नंखायनो जोंनि BTR आव जिखिनि गावबुरा दङ बिथांमोननि जों सरकारनिफ्राय हेल्थ इन्सुरेन्स होनायनि बाथ्रा दिनै आं फोसावदों। जों बिथांमोननि हेल्थ इन्सुरेन्स खालामनानै होगोन। बिथांमोना मबाइल बिदों बायदिसिना जिनिसफोरखौ नायनो थाखाय मेसेज हरनो थाखाय बेनि थाखायनो जोङो मबाइलबो होगोन होनदों आरो आइडेन्टि कार्ड आरो इउनिफर्मनिबो बाथ्रा बुंदों। बेखौबो जोङो एग्जिकिउटिभ काउन्सिलाव सावरायनानै जोङो डिसिसन लागोन। मोनसे गोनो गोनो जाबाय जों गावबुरा फार्थिनाय आरो गभर्नमेन्ट गावबुरा बिनि मोनसे फारागथ' बियो सोनाबथिंजाय जोंहा क'क्राझार चिरांथिंजाय बेबायदि सोलियो नाथाय अल अभार आसामाव रेभिनिउ भिलेजाव गावबुरा थायो। दा बे कनसेप्टजोंनो जोङो थांनो नागिरदों नाथाय बेवहाय ट्रेडिसनेलि माखासे गावबुरा सोलिगासिनो दङ आरो फरेस्टआवबो माखासे हेडमेनफोर थायो। दा बेखौ जोङो जायगा अनुजायै माबायदि बेबस्था लानांगौ जोङो इसिआव रायज्लायगासिनो दङ आरो थाबैनो बेवहाय मोनसे सिद्धान्त लागोन। थेंक इउ। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।